हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। जोङो दिनै खोजोमा बाहा हाननो नागिरदों आरोना लोगोफोर। बै खोजोमा बाहाया बै लथबथाब नुहुरनायानो। नै दा जोङो बाल्थिङाव दै सोना लागाबाय आरो पाइपजों। बेवहाय फुरथि दै सोना लागानोसै ओमफ्राय हाननोसै जों। बैनि लोगोफोर खोजोमाया हानबाबो हायाखै आरोना, बोबाबो फैयाखै, माबा नांथानानै दंगासिनो। नै लोगोफोर, माबा खोजोमाया गुब्रुनानै हायाव गोग्लैबोजोब्बाय आरो नै माखासे मोजां गोग्लैबोजोबथारबाय। नै दा जोङो खोजोमा बिमाखौ गारहरबाय आरो बासि गारहरगासिनो दैमायाव। नैबेलाय लोगोफोर खोजोमा फिसाया मुरि बायदि नुलायो आरोना नायनायाव। खोजोमाया हाननानै मेंबाय। दा एवनायखौ खिन्थालांसै आं नोंथांमोननो। खोजोमाखौ माबोरै एवनानै जायो बेखौ खोन्थालांसै आङो। सोरबा बायदिया रोङाबो जानो हायो आरोना, ओंखायनो खोन्थालांसै आङो। नायनो बिदिबा थुदो। दा एवसिगोन बेखौ आरोना लोगोफोर। नोरसिं लांफैबाय आं दा नै खोजोमायाव होनो। नोरसिंजों एवबा खोजोमाया गोथाव जायो आरोना, बेखायनो जों नोरसिंजों एवनो नागिरबाय। आं नोरसिं लांफैदों नै। नै सामब्राम हाखावगासिनो, दा एवसिगोन बेयाव।
有人。Sing hobai bai godan nang ayi मोनबाय जानोसै दानियाबा So लोगोफोर thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर बाय बाय